ये मामिया माबायदि मिनिलायदों थैद एफा गोसा मिनियो मोनथिया हेलौ लोगोफोर गुड मर्निं वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नै लोगोफोर फिथा एवना जानो नागिरदों दिनै बैसागुनि फिथा नानो नागिरदों आङो लादुदु खालामना लाखाबाय इनिफ्राय फिसा फिसा दानोसै एवना जागोन दिनैहाय इनिफ्राय नै जोंहा रानिया ओंखाम जागासिनो दङ मामि मे मामे हाय बेलाय लाजिदों आरो इयो ओंखायनो इदि होनदों बाबुआ स्कुलाव थांनो नागिरदों इनिफ्राय रानियाबो ओंखाम जाफाबाय ना मामि Kelai, anak kelai. Kami kono kamu sih. Kelai anak kelai. Magelikku. Iku. Iya, gede lambat. Jangan nambai. Nah. दाखांजोब्बाय नै लोगोफोर फिसा फिसा दाखांजोबनानै लाबाय आङो एवहरनोसै दाना फिथाखौ बुरजा बुरजा होना एवखानोसै आं सारायाबो गिदिर खाथार नालाय जि मोजां मोजां थिफुखांलायलायदों नै गोजा गोजा जारोम जारोम जि मोजां मोजां जाखादों माबा फिथाया माइरङा गोजा जारोमोन माइब्राया ओंखायनो गोजा गोजा जारो जारो आराम आराम जादों दाना फिथाखौ एवखांजोबनानै लाबाय नै जि मोजां मोजांखा नै जारोम जारोमनो जि गोथाव जाखासिगोन बे गेस्रेमनो जानोसै दाना हा नोंखौ साफायनो एलाय गावखौ साफायनो खिथालायदों जोंहा मामिया फिथा जादोंना मामि नोङो फिथाया माबायदि गोथाव नै लोगोफोर दानिया आङो फाथो मैगं खानोसैलाय नै फाथोआ जि मोजां मोजां बिजौ खाथाव खाथाव जानानै थाजोब्बाय नै जोंहाना बैसागुनि मोसानानै फाथोखौनो खानो सम मोनलायलायाखै आङो बिजौ खाथाव खाथाव जाजोब्बाय बिजौ खेबस'नानै ओंख्रि संनोसै आङो जि मोजां मोजां नै गावदां गावदांथार खानोसै आं दाना नै दाना फाथोखौ खाखांबाय आङो इनिफ्राय बैयावहाय माबा खुन्दुलि खाहैनोसैलाय नै मैथा बांगालाबो देरबाय आंना जाथ'वाखैनो इखौहाय दिनै जाथ'ला मालाबा जानोसै खाजाथाव खाजाथाव जाबाय मैथा गोजाया बारा गैबाङा मैथा बांगाला बेयाव एसे दंलाबायो खेबसेनो जायगायाव गैया माने जायगा मोनसेयाव बैथिंजायबो दङ मैथा बांगाल बैयाव थारुन गायदों नै आङो बेखिनियाव थारुन गायनाय दाना खुन्दुलि खानोसै लोगोफोर खुन्दुलि फिथाइया नै खुन्दुलि फिथाइयाबो थायना दंसोगारो नै फिथाइफ्रा ख्रि-ख्रिनो खुन्दुलिया गिदिर जार जोंहाना एसे गिदिर गिदिरथार फिथाइया गोलैगुलायबाय नै ओरैजायबो जि थायना दङ नै लाइन लाइननो खुन्दुलि फिथाइ गोजा थाइसो गारदों नै आरो बिनिफ्राय बांसिन थाइबावो साननैसोनि उनाव बिराद थाइबावो नै दासो थाइजेनदों नालाय बारा गैबावासो बिराद थायो जोंहानि खुन्दुलिया हा नै लोगोफोर खुन्दुलिखौ इसेबां खाबाय आं गामला गिदिराव गामलासे नै बेनिफ्राय नै फाथोआ बे खुन्दुलिखौहाय बुरजा खाबाय आङो बारा बुरजा नाङामोन आरोना जानो थाखायल' खागौमोन आङो खिन्थु बेखौहाय आङो माने गाबोननो बैसागुनि रायजोफ्रा मोसानो फैगोन ना ओंखायनो बुरजा खाखानानै दोनदों गाबोन जोंहानाव हाबनाय जागोन खोमा बेनिखायनो बुरजा खाखानानै दोनबाय जि आराम आरामनि खुन्दुलिया आंना दाना फाथोखौ संना जानोसै लोगोफोर फाथो आरो खुन्दुलिखौबो संगोन एसे फाजा एवनानै जागोन
मा जाखो मामि? Bibirak. Oh, बिबारा. Oh. फाथो ओंख्रिखौ संबाय आङो नै लोगोफोर. गोदौगासिनो दङ नै. खारै होदों. बेनिफ्राय नै खुन्दुलिखौहाय संथ'वाखै. हाखानानै सुखानानै लाखाबाय. बेनिफ्राय नैयावहाय ओंखाम जानदों नालाय आङो. ओंखाम मोनबाथाय खुन्दुलिखौ संहरनोसै. जि फेंफोना जासोगारदों नै खारै होनाया. खारै होबासो गथ'फोरा जानो गोथाव मोनोना जोंहाना, ओंखायनो आं खारै होबाय. आंबो गोथावानो मोनो मोननायालाय. भाजिबाबो गोथाव जायो आरो. खुन्थाइ सायलायबाय नै लोगोफोर दाना. खानायखौ भिडिअ बानायदिया आङो, न'निनो खुन्थायाबो. रानिया सायगासिनो दंना रानि? मोनजोब्बाय आंना दाना नै ओंख्रि संनाया. खुन्थाइ भाजा, बियो खुन्थाइ भाजा. बेनिफ्राय नै बियो खुन्दुलि, बेनिफ्राय नै बियो फाथो. फाथो ओंख्रि खारै दोलो दोलो संदों आरामनो. ओंखाम जानोसै लोगोफोर दाना. फाथो ओंख्रि, खुन्दुलि भाजा, बेनिफ्राय माबाजों मा होनो बेखौ खुन्थाइ भाजिजों जानोसै मिरामिस. दिनै ना गोथाव एकदमबारे दिनैहाय मंगलबारबो नालाय मिरामिस जानोसै. माने बैसागुनि थाखाय बेदर जायै जायैनो मोदोमखौनो गिलिर मोनलायथारदोंमोन. दिनैहाय रेजें मोनलायसिगोन मिरामिस जानानै. गोथाव जानोसै आङो मिरामिसखौनो दिनै. बैसागुनि बिराद बेदर जानाय जादोंमोन ना। फाथो ओंख्रिजों दोलो दोलो दायो जि गोथाव जाथारनोसै आङो. जानोसै लोगोफोर. मामिया दहायनो जानानै उदै बुंबाय ना? नों जाबावनोमोन? हो? जालानो. नों जाखांबाय? मासे गोथावखा. फाथो ओंख्रिया बरिया गोथाव जाथारदों. आंनावसो गाखोबायहाय मामिया नै. खुन्थाइ एवनायखौ जि गोथावथार मोनो आङो. आइ र' रानि दांनाङा मबाइलखौ. बानलु फिसा फिसा. बानलु बोरदोन. दे जा दे. जानांला नोङो उदै बुंबाय मामि दे. दे होमबा जा. गोथाव मामि? गोथाव. नाङा. Janganlah, sampai lama terus tuh. Ini ngapain nih? Wah, sudah akan sudah benar. Berain anda berain.
फाथोआ गोरलैमोन नालाय एकदमबारे खारैया एसेया नांथारदों एसे बारा जाबावलायदों थेवबाबो गोथाव जादों आरो ओंखामा ग्लब ग्लब जि गोथाव हाबखादों दिनै बाथोन देना जादों आङो उदैया एसे दाख्लैनिफ्रायनो बानलु जालाय माबा जालाय बेदर जालाय जाबाय थादों दा उदैखौ एसे गुसु जानायनि बानलु बाथोन देदों आं बैसागुनि सामफ्रामबो बानलु मस्ला मस्लि गोसा गोसा जाबाय थानाय जाथारदों जि गोथावखा खुंखायाबो गोरलै गोरलै थाइजेननायखाय खुंखालायनो माबा खुन्थाइ फिथाइया गोरलै गोरलै थाइजेननायखाय दैसब दैसब जालायदों गोखाथार नङा जि गोथाव जादों जानो बिराद गोथाव ha जि गोथाव जाखाबायहां बरिया फाथो ओंख्रि लोंलायबावबायसो आं एसे थानायखौ आयौ मासे गोथाव जाबाय जखानिनो उदै बुंबाय दानिया जाखांजोब्बाय नालाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै बाय बाय